Hello friends, borebai Bodo job info official YouTube channel asa khalamo nोंथांमोना बयबो मोजां दङ upcoming exam फैलायबाय बेन जाबाय एडमिट डाउनलोड खालामनो हागासिनो दङ ग्रेड 3 आव आरो लोगोसे ड्राइभाराव स' बिनिफ्राय मैयानि एग्जामा बोरै जाखो गोबांथार माने ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो दङ जे बे पेपारा बोरै भाइरेल जाखो बिनि सायाव खायसे निउसाव होगासिनो दङ दा बेखौ लानानै कभार खालामगोन प्लास एग्जामाव माबादि स्ट्रिक खालामदों आरो खालामगोन नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना माखासे आपडेट लाबोदों मानोना ग्रेड 3 आव एग्जाम जागोन लोगोसे ग्रेड 4 आवबो जागोन आरो ड्राइभार जागोन स' बेखायनो केन्डिडेट्सआ मा लांफानाया मोजां आरो लांफायिया मोजां बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव लाना फैदों दा रावबो डाइरेक्ट बुंनो हाया जे पेपारा भाइरेल जादों आरो बबेनिफ्राय जादों बेखौ दासिमबो क्लेरिफिकेसन गैया दा बिनि सायाव माखासे गभर्नमेन्ट एबा अफिसियेलि इनभेस्टिगेसन जागोन थ' बेखौ जों दोनथ'बाय साइडआव स' दानिया एडमिट कार्डआ नोंथांमोना डाउनलड खालामदो बेनो जाबाय ड्राइभाराव आरो लोगोसे ग्रेड 3 आव आरो बे एग्जामा 29 सेप्टेम्बराव जागोन नोंथांमोना खुनु टेनसन दाजा 29 सेप्टेम्बराव एग्जामा जागोन नोंथांमोना मर्निं आरो आफ्टारनुनाव एग्जामखौ होनांगोन ड्राइभारा बेलासियाव बेनिफ्राय ग्रेड 3 आ फुङाव जागोन थ' बेखायनो जोंनि मेन फकासआ दायो मा नोंथांमोननि आनजाद अके आनजादाव 100% नोंथांमोना फकास खालामनो जाबाय जाहाथे नोंथांमोना देग्लाय साख्रि लानो हायो दा बेखौ जों बुजिबाय स' बिनिफ्राय फैबाय दा सेकेन्ड खोथाया जाबाय मैया एग्जाम जादोंमोन बेनो जाबाय एचएस लेभेलनि ग्रेड 3 आव स' बेयाव गोबांथार माने स्ट्रिक खालामदोंमोन गोबांथार माने सिकिउरिटि टाइट दंमोन जेराव रावबो खुनु बेयाव माने गुबुन खामानि मावनो हायि बेबादि कन्डिसन खालामदोंमोन दा बेखायनो नोंथांमोना मिथिगौ जे एग्जाम हलाव गोबांथार माने जिनिसखौ लांफानो मोना जेरै पार्सखौ लांफानो मोना एबा मानि बेग लांफानो मोना दै बथल लांफानो मोना बेनिफ्राय हमना ला रुमाल लांफानो मोना स' बेनिफ्राय बेलखौ खायसे गाननो मोन्दों आरो खायसे गाननो मोनाखै गोबांथार बे गेटआव चेकिं जादोंमोन जेब्ला आनजादा जाखांबाय अब्ला नैबे एग्जाम हलाव गोबांथार केन्डिडेट्सखौ दोनथ'दोंमोन बेनिफ्राय पेपारखौ सानदोंमोन जे जास्ट एग्जाम्पल नैबे गेट स' गेटखौ बन्द' खालामनानै 1 घन्टा 2 घन्टा गाहाम माने चेकिं खालामदोंमोन बाथ्रा जाबाय एग्जाम हलाव नैबे हमना ला पेपार OMR सिटजों एन्सार सिटजोंहाय साबमिट खालामनांदोंमोन अके रावबो लाबोनो हायाखैमोन दा बेखौनो साबेसे एग्जाम हमारदों बेखौ पेपारखौ सानदोंमोन अके स' साननाय जादोंमोन काउन्ट खालामदोंमोन बेयावनो एसे टाइम लायो आरो नेक्स्टआवबो माने टाइम लागोन आरो बेखायनो 1 घन्टानिफ्राय नोंथांमोना बेबादि नेनांदोंमोन आरो अके थ' रावबो OMR सिटखौ एन्सार सिटखौ लाबोनो हायामोन स' बिनिफ्राय बे क्लियार जाबाय आरो नेक्स्टआवबो बेखौ लागोन ग्रेड 3 आवबो लागोन आरो लोगोसे ड्राइभारावबो आरो ग्रेड 4 आवबो बेबादि माने चेकिं खालामगोन आरो स' नोंथांमोना एग्जाम होखांनानैबो माखासे सम नेनांगोन आरो माने रावबो जाहाथे एन्सार सिटखौहाय OMR सिटखौ लाबोनो हाया बेनो जाबाय 29 सेप्टेम्बराव जासिगोन बेयावबो नोंथांमोनखौ चेकिं खालामगोन स' बेखौ जों मिन्थिबाय दानिया एसेबां सिकिउरिटि गोरा खालामनायाव माबोरै पेपार ओंखारखो बेनि सायाव माखासे ससियेल मिडिया गोबांथार माने भिडिअ होगासिनो दङ जे बोरै लाबोनो हागोन स' बे लाबोनो हानाया बे गुबुन बाथ्रा जाबाय आरो लाबोदोंना लाबोमाराखै दासिमबो खुनु क्लेरिफिकेसन गैया खुनु टेनसन दाजा नोंथांमोना आरो जायफ्रा पेपार लिक जादों होननानै गोबांथार माने निउसाव एबा इउटुबफ्राव होदों थ' बिथांमोना माखासे साननांगौबो जानो हागोन मानोना माखासे इनभेस्टिगेसन जागोन अफिसियेलि जागोन आरो जुदि जायफ्रा गोरोन्थि मावदों माखासे गाइडलाइन्स दंखायो आरो बेनो जाबाय इउटुबफ्राव जानला मोनला माने बाथ्रा जाबाय पेपार लिक जादों होननानै इउटुबा भिडिअ होजाया स' बे माखासे साननो गोनां बाथ्रा गोबांथार गाइडलाइन्स फल' खालामनांगौमोन आरो बेयाव माखासे गोबांथार माने गाइडलाइन्स होदों जे 100% नोंथांमोना गोरोन्थि मावबा माने जेलबो जागोन बिनिफ्राय जेनोखि नोंथांमोना निउसाव मोन्दों माखासे कुइसन बुकलेट नाम्बार थायो एबा बिथांमोना बेखौ ट्रेक खालामनानै नायगोन जे बे एग्जाम हला बबेयाव जादोंमोन सोर दंमोन बेयाव डिउटिया बेनि सायाव गासैबो इनभेस्टिगेसन जागोन आरो नंगौ नङा स' नोंथांमोना नेक्स्टआव आपडेटखौ मोनगोन आरो दासान्दि जेबो बेबायदि अफिसियेलि क्लेरिफिकेसन गैया आरो लोगोसे लिक जादोंना जामाराखै खुनु बेयाव रावबो डाइरेक्ट बुंनो हाया स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट दा नोंथांमोननि बाथ्राया बेनो जे एग्जामनि थाखाय रेडि जानांगौ आरो एग्जामाव 100% नोंथांमोना फकास खालामनानै एग्जामखौ मोजां होनांगौ नेक्स्ट लेभेलाव आरो नोंथांमोना साख्रि लानांगौ मानोना ADRE एग्जामा दासो जागायदों आरो गोबांथार दंबावो बेनो जाबाय ग्रेड 3 ड्राइभाराव आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेड 4 आवबो दङ दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट